दङ ना आब' न'आव? थांलाय दरखौ खेवहैलाय सोर फैदों? सोर जानो न' खाथिनि मादै जालायगोन आरो खेवहै फै सिङाव फै जिरायफै बै सियारखौ हो रानि मा सुथाबदों आब'? गस्ला ब्लाउसनि आखाइ सुथाबदों र' एसे आंबो दाखालै बरमायाव गांसे सुनो हैदोंमोन टेलरनियाव लायनोनो सोलाबाखै ओमफ्राय जोंहानि बियो फरचुनार लानो नागिरदों फरचुनार लाखांबासो लायनानै फैसिगोन आं ब्लाउसखौ दे मोजां जादों दे आंहा आखाइल'खाय सुथाबनो हैदिया गैया जोंहा बेनि फरायहोनायावनो थाङो माथो माबा मोनसे लानो सानबाबो फैसायानो जेथिंबो मेनेज जाहैया मोजां जाबाय दे नोंसा लाबावसिगोनबालाय सफानि सियारालाय माथो जाखो माथो प्लास्टिकनि सियारावसो फज'बाय आंनि रुमाव सोना दोनहैबाय मादै आइया थाब गाज्रि जागोन होननानै मानसिफोरा फैबाथाय सिखारनो रोङाना जिरायबाय थायो बेनिखायनो जोंहाबो लन लानानै गोदान सफा सियारसो बायनो नागिरदों रानि बिब्दि सियारावथ' जननोनो हाया आं आब' इसे जिरायबानो सिनस्रियानो जि साग्रा जाबाय आंनिया दानिया माला लाबोयो सफा सियारखौबो थां मादैनो साहाखौ खापसे फुदुंनालाय गाइखेराव दै खम होनानै गथा फुदुंदे रानि साहाखौ लाल साहासो गाइखेरखौ फुङावनो लोंजोबदों जोंहा जेबो नङा दे लाल साहाबाबो जायो हाइजेंखौ एसे कारा होनानै लाबोदे रानि आयै गिलासाव एसे गाइखेर दं माथो बावदोंसो बेखौनो फुदुंना लाबो एसे दंमोन गिलासाव माबायदि बे गथ'आ इसेबो मिथिया न'नि नांनाय नाङैखौ नै मादै गोथाव जादों रानि साहाया सिनियासो इसे खम जादों Few moments later. दे थाथ'दो आब' दे